बिटिआरनि सदर थावनि क'क्राझाराव फैगौ 23 अक्ट'बर खालि आइएसपिएलनि जोबथा बादायलायनायखौ गाजा गोमजायै खुंफुंगोन। बिटिआर सरकारा जोलुर गेलेनायखौ बिटिआर हालामाव जौगाहोनायनि नोजोरजों लोगोसे गेलेगिरिफोरखौ हादर फारसे आवगायलांहोनायनि थांखि आरो गोजोन थासारि लाबोनायनि थांखिजों आइएसपिएल जोलुर गेलेनाय बादायलायनायखौ खुंफुंदों। थांनाय 9 अक्ट'बरनिफ्राय आइएसपिएल गेलेनाय बादायलायनाया जागायजेनदोंमोन। बेबादिनो फैयै फैयै फैगौ 23 अक्ट'बराव आइएसपिएलनि जोबथा बादायलायनायखौ खुंफुंनाय जागोन। क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय साइ स्टेडियामाव आइएसपिएलनि जोबथा बादायलायनायखौ गाजा गोमजायै खुंफुंगोन। बेनि थाखाय साखाफारा खालामनाया गोख्रैयैनो सोलिगासिनो। 23 अक्ट'बर खालि आइएसपिएलनि जोबथा बादायलायनायखौ गेलेगोन बिटिआर आरो एलएटीसी हानजाया। मख'जाथावदि बे जोबथा गेलेनायाव गोबां रोखोमनि हारिमुजों सोमोन्दो थानाय समायना रमायना मोसानाय, रोजाबनाय, दिन्थिफुंनाय बायदि बायदि दिन्थिफुंनायखौ नुनो मोनगोन। जोबथा बादायलायनायाव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गाहाय आलासि महरै बाहागो लाफैगोन आरो गोबां गेदेमा दैदेनगिरिफोराबो बाहागो लाफैगोन। लोगोसे अल इन्डिया फुटबल फेडारेशननि आफादगिरि कल्याण चौबेआबो बाहागो लाफैगोन आरो साखाथियाव थानाय गोबां गुन गोनां मेलेमजिबि आलासिफोराबो बाहागो लाफैगोनखौ मिथिनो मोननाय जादों। खुलुमबाय। थांनाय 9 अक्ट'बरनिफ्राय जागायनाय बिटिआर सरकारनि दैदेननायाव खुंनाय सेथि इन्टार सिक्स शिड्युल प्रिमियार लिग 2022 मायथाइनि जोबथा गेलेनाया गाबोन क'क्राझार साइ सेन्टाराव जागोन। जोबथा गेलेनायाव गाबोननि गेलेनायाव बाहागो लागोन बड'लेण्ड टेरिट'रियेल रिजन टीम आरो मिज'राम रायजोनि लाइ अट'न'मास डिस्ट्रिक्ट काउन्सिलनि गेजेराव गेलेनाया मैखोमै जागोन। दा बे जोबथा गेलेनाय हाबाफारिखौ खुंनो थाखाय बानजाय आफादनि बिबानगिरि आरो बिटिआर सरकारनि बिबानगिरिफ्रा सान हर बे जोबथा गेलेनायखौ गोजोनै खुंनो थाखाय सान हर नांथारनाय नुनो मोन्दों। दिनै बिनिनो बाहागो हिसाबै बे बुब्लिसिम फाइनाल गेलेनायनि जायनाखि हाबाफारि साजायनाय बे बुब्लिसिमाव 90% बारा आवगायबाय। खालि माथ' गाबोन मोनाबिलि 6:15 माब्ला फैयो जों बेखौ नेनानै दङ। 6:15 बाजिनाय लोगो लोगो जोबथा गेलेनायनि गासै महर मुस्रिया जोबथा महर मोननायजों लोगोसे बे गेलेनायनि गासै हाबाफारिखौ जोङो दूरदर्शन केन्द्रनि गेजेरजों आरो आसामाव थानाय गुबुन गुबुन प्राइभेट सेटेलाइट चेनेलनि गेजेरजों जोंनि ओनसोलनि सिङाव थानाय गुबुन गुबुन बर', असमिया, इंलिसनि पर्टेल निउसफोरनि गेजेरजों जों लाइभ खालामनो जों बेब'स्था खालामदों। गासै दुलाराय रायजो राजाफोरनि गाहामनि थाखाय जोङो बे स्टेडियामाव फ्राय 10,000निबो बारा सुबुंफोरनो जोङो जिरायनाय आसन जों तयार खालामदों। बेनि अनगायैबो खाथि खाला ओनसोलफ्राव लामा सेराव दथखायाव बबा फोथाराव जोङो डिसप्लेनि जों हाबाफारि लादों। बे डिसप्लेनि गेजेरजों जिहेतु गाबोन जानो गोनां जिहेतु जोबथा गेलेनायनि जिहेतु मोनसे रंजानाय सान, बे रंजानायाव जाहाथे गासै रायजो राजाफ्रा गावनि मेगनजों आइएसपिएलनि गेलेनायखौ नुनो मोनो, बेनि थाखाय जोङो गासै हाबाफारिया जोङो जागासिनो दङ। मख'नांगोन जिहेतु बिटिआर सरकारनि दैदेननायाव बिटिआरनि मानिनां CM मुश्रीफ प्रमद बर' साहाबनि दैदेननायाव जाखिनि जों सेथि आइएसपिएल जों खुंदों, बे खुंनाय हाबाफारियाव बे ओनसोलनि रायजो राजाफोरनि मदद, बे ओनसोलनि गासै थाखोनि सुबुंफोरनि नोगोरारिफोरनि मदद आरो बे ओनसोलाव थानाय दुलाराय हारि माहारिनि गेजेराव गोजोन खौसेथि लाबोनायनि थाखाय जिहेतु जों आइएसपिएल खुंदों। बे आइएसपिएलनि गेजेरजों जों बेखौनो बुंनो सानदों, जिहेतु सा सानजा भारताव थानाय गुबुन गुबुन सिक्स शिड्युलनि काउन्सिलनि गेलेगिरि हान्जाफ्रा जोंनि गेजेराव बाहागो लानानै बे हाबाफारिसिम बिथांमोना मदद होफैनो थाखाय जों गिबियावनो बिथांमोननिसिम साबायखर बावो। गाबोननि जानाखि जानो गोनां हाबाफारि, बे हाबाफारियाव रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा गाहाय आलासि, अल इन्डिया फुटबल फेडारेशननि मानिनां आफादगिरि मुश्रीफ कल्याण चौबे माननि आलासि, मुंदांखा समाज सिबियारि मुस्रिमा रिनिखि भुया शर्मा, सिक्स शिड्युल काउन्सिलफोरनि CMफोर, डेपुटि CMफोर, मावफुं सोद्रोमाफोर, बेनि अनगायैबो जोंनि गेलेनायजों सोमोन्दो गोनां गेलेनायखौ दैदेनगिरिफोर, मुंदांखा गेलेगिरिफोर, बे ओनसोलनि गासैबो थाखोनि समाज सिबियारि आरो सानसुमैगिरिफोरखौ जों इतिमध्य जोंनि हांख्रायनाया जोब्बाय। बिथांमोना गाबोन जोंनि गेजेराव फैनानै बिथांमोना गेलेनायखौ नायफैगोन आरो गेलेगिरिफोरखौ थुलुंगा होफैगोन। दा बे बुब्लियाव जों बुंनो हायो गाबोननि जानो गोनां जानाखि जोबथा गेलेनाय, बे जोबथा गेलेनाया खालि गेलेनाय नङा। बे जोबथा गेलेनायनि गेजेरजों जोंनि ओनसोलाव थानाय गुबुन गुबुन हारि माहारि, राव, धोरोमारि, हारिमुवारि जों फारागथि लाखियाजासे जों गासैबो थाखोनि रायजो राजाफ्रा लैहोर लैहोर फैनानै नायफै आरो गेलेगिरिफोर थुलुंगा होफै, बेनो जोंनि मिजिं। जिहेतु जोंनि
बिटिआरनि सिएम आरो बिटिआर सरकारा जिहेतु आथिखाल बुब्लियाव सरकारनि हाबाफारियाव फैनायनि उनावहाय जों रायजोनि गोजों खौसेथि आरो गावजों गावनि गेजेराव अनलायनायनि मोनसे थासारि लाबोनो थाखाय जोङो गेलेनायनि अनगायैबो बायदि बायदि थाखोनि जोङो हाबाफारि आजावदों आरो मिशन लन्च खालामदों। बेफोर मिशन लन्चफोरनि गेजेरजों जोंनि हालामाव जों सुबुंनि फुंखा दानाय, सुबुं सम्पद फुंखा दानाय, समाजारि फुंखा दानाय बेफोर गासै बिथिंफोरखौ जों नोजोर होनानै फैगौ समावबो जों बेबायदिनो हाबाफारि मावलांगोन जों बेखौनो आसा खालामदों। गाबोन जिहेतु जोबथा गेलेनाय फाइनाल, बे जोबथा गेलेनाय फाइनाला मोनसे जोंनि जारिमिनारि नजिर जाथों जों बेखौ नोजोर बोनानै 500निबो बारा मोसागिरिफोरनि जों मोनसे दिन्थिफुंनाय हाबाफारि लादों। बे मोसानायनि गेजेरजों बे ओनसोलाव हारिमुनि मोनसे मिरु, बर' माहारिनि अनगायैबो गुबुन गुबुन हारि माहारिनि हारिमुवारि कालचारेल इन्टारेक्सन, कालचारेल डेमनस्ट्रेसन जों बेनिबो जों हाबाफारि लादों। बेफोरनि गेजेरजों जों गावजों गावनि गेजेराव जों माबोरै अनलायो, जों माबोरै खौसेथि थानाया दङ, जों बेफोरनि मोनसे बिदिन्थि महरै जों दिन्थिफुंनो थाखाय जोंनि जोबथा गेलेनाय जों हाबाफारि लादों। गासै थाखोनि साजायनाय, गासै थाखोनि हाबाफारिनि मावफुंनाय हाबाफारिया दिनै बेलासिनि 5 बाजि 6 बाजिनि गेजेराव गासै जोबफुंगोन। आरो बिदिनो दा हाबाफारि नायफुंनाय हिसाबै दा जोंनि गेजेराव जोंनि जायगानिनो सानजा क'क्राझार समस्तिनि एमएलए आरो बानजाय आफादनि मासिगिरि मुस्रि लरेन्स इस्लारि आरो जायगानि मावफुं सोद्रोमाफोर, बिटिआर सरकारनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिनिफ्राय आराम्भ खालामनानै सेक्रेटारि लेभेलनि बिबानगिरिफोर, सिएसटि अफिस फर्सनि बिबानगिरिफोर आरो सिएसटि गोबां थाखोनि सोद्रोमाफ्रा बे बुब्लियाव नों दानागार आं दानागार हाबाफारिखौ जों जाहाथे गोजोनै जों जाफुंसारनो होनो हायो, जों बिनि थाखाय दा जों नांथाबना दङ। आसा खालामदों गाबोननि जोबथा गेलेनाया रायजो राजाफोरनि अनसायनाय, रायजो राजाफोरनि लैहोर लैहोर नुजाथिनायजों मोनसे दिंग्राय बेन्थो महर मोनथों, मोनसे माइल खुन्थिया माइलस्टोन जाथों, जों बेखौनो आसा खालामो। पार्किंनि जायगाफोरा रायजो राजाफ्रा गोबां बेवहाय फैनाय जागोन, दा बिसोरनि थाखाय गारि लाखिनो थाखाय दा निस्सय जिहेतु थांनाय 9 अक्ट'बरनिफ्राय जागायनानै गाबोन जोबथा महर मोनगोन गेलेनाया, बेयाव रायजो राजाफ्रा बे आइएसएल थाखोनि गेलेनायखौ नायनो थाखाय बयहाबो गोसोआव सानना दङ। समा माब्ला फैयो, मोनाबिलि 6 बाजिया माब्ला फैयो बेखौ नेनानै दं होननायखौ जों खौरां मोन्दों। दा बेफोरनो रायजो राजा सुबिदानि थाखाय जोङो फ्राय 4-5 लकेसनाव जोङो पार्किंनि जों बेब'स्था खालामदों। गिबियाव जों पार्किंनि बेब'स्था खालामदों एन्ट्रि गेटनि सिगां ग्रिन फिल्डआव, सेक्रेटारियेटनि मोनसे गुवार लांदां ग्रिन फिल्डआव जों बेनि पार्किं बेब'स्था खालामदों। बेनि अनगायैबो साइ स्टेडियामनि सानजा थानाय मोनसे गामिनि मोनसे गेलेग्रा फोथार दङ, जों बेयावबो गासैबो थाखोनि पार्किंफोरखौ होनो हायाब्लाबो माखासे थाखोनि पार्किंनि जों बेब'स्था खालामदों। जायगा जायगा सेनिटाइजेसननि जों बेब'स्था खालामदों, जाहाथे रायजो राजा फैनानै दैनि लोंनायनि बेब'स्था मोननो थाखाय। बेनि थाखाय जोङो बे बुब्लिसिमाव पाब्लिक हेल्थ इन्जिनियारिं बिभागखौ, दै जगायग्रा बिभागखौ जों इतिमध्य जों बिथांमोनखौ जों बे हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय जोङो इतिमध्य जों सावरायबाय आरो बे बिफाननि बिबानगिरिफ्रा इतिमध्य बिथांमोना नांजाबबाय। बेनि अनगायैबो लामा जाहाथे पार्किंनि बेब'स्थाया रायजो राजाफोरनि गेजेराव मोनसे जेंना जाया, बिनि थाखाय जिल्ला प्रशासन आरो पुलिस प्रशासना इतिमध्य जायगा जायगा बिथांमोना पेट्रलिंनि बा पार्किंनि बेब'स्था खालामनायखौ बिथां नोजोर होगोन। जों खावलायगोन जोबथा गेलेनाय नायनो फैनाय समाव जाहाथे रायजो राजाफ्रा जेबो रोखोमनि थासारिजों मोगा मोगि जानाङा, जेबो रोखोमनि जेंनाजों जाहाथे मोगा मोगि जानाङा, बे बुब्लिखौ बे थांखिखौ नोजोर होनानै जोङो गासैबो थाखोनि जों प्रिपारेसन खालामदों। बेवहाय जों सानो रायजो राजाफोरनि मददआ, रायजो राजाफोरनि जानाखि मिजिंथि बेयो आबुङै जाफुंसारगोन। जोलुर मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां, गिबि खेबनि थाखाय बिटिआर हालामाव 7थि खेब आइएसपिएलआ खुंफुंजागोन। बिटिआर ओनसोलाव लाइमोनफोरखौ जोलुरनि फारसे गोसो बोहोनाय, जोलुरखौ जौगाहोनायनि थांखिजों बिटिआर सरकारा बे बादायलायनायखौ खुंफुंनो थिरांथा लादों। सा-सानजा भारतनि 6 सिडुल ओनसोलाव थानाय 9 गेलेग्रा हानजाफोरनि गेजेराव बे बादायलायनाया जागोन। बादायलायनाया फैगौ 9 अक्ट'बरनिफ्राय जागायनानै 23 अक्ट'बरसिम सोलिगोन। अदालगुरिनि डिमाकुसि स्टेडियामनिफ्राय बादायलायनायखौ जागायजेनगोन। बेबायदिनो बे जोलुर बादायलायनाया बिटिआरनि 4 जिल्लायाव खुंफुंजागोन आरो जोबथा बादायलायनाया क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय थिथागुरिनि साइसाक सेन्टाराव खुंफुंजागोन। बादायलायनायाव देरहासार जानाया ट्रफिजों लोगोसे 3 लाख रां, सेथि रानार्स आपआ ट्रफिजों लोगोसे 2 लाख रां आरो थामथि रानार्स आपआ ट्रफिजों लोगोसे 1 लाख रां मोनफुंनो हागोन। बादायलायनायाव 6 सिडुल ओनसोलाव थानाय 9 काउन्सिलफोरनिफ्राय बाहागो लाफैगोन। फारि बायदियै त्रिपुरा ट्राइबेल एरियाज अट'नमास काउन्सिल, खासि हिल्स डिस्ट्रिक्ट अट'नमास काउन्सिल, जयन्तिस हिल डिस्ट्रिक्ट अटोनोमस काउन्सिल, गारो हिल्स डिस्ट्रिक्ट अटोनोमस काउन्सिल, लाई अटोनोमस काउन्सिल, मारा अटोनोमस
डिस्ट्रिक्ट काउन्सिल साकामा डिस्ट्रिक्ट अटोनोमास काउन्सिल कार्बी आंलं अटोनोमास काउन्सिल डिमासा हासाव अटोनोमास काउन्सिल बडलेण्ड टेरिटरियेल रिजन बेखायनो सा सानजा भारतनि जोलुर गेलेनायखौ मोजां मोनगिरि रायजो राजाफ्रा थिखानाय खालार आरो जायगायाव लैहोर लैहोर फैनानै